मा गोन्दा गोन्दिफ्रा मा नांगौ नोंसोरलाय? ओइ मेन्देला माबायदि रावलै नोंनिया? मा राव माने जेने सुगायने हपा। ओइ मेन्देला हात दिनै सारा रावखौबो लोगो मालाय थांदो आउट। जों सारजों मोनसे गोनांथार बाथ्रासो रायलायनो फैदोंमोन। मिथिगौ आङो नोंसोर आंजों मा रायलायनो फैदों आरो मा बुंनो नागिरदों। मा नारायण बसुमतारीलै नों जानो हायामोन नामा? बाथ्राया बिदि नङा सार। मानो नङा? जों गोरा डिसिसन लाबाय। नोंथांखौ जों खावलायनोसो फैदोंमोन। नोंथाङा देग्लाय जिरायनांगौ। नोंथांमोननि पार्टी प्रेसिडेन्टजोंबो जों रायलायखाबाय। आंखौ जिरायनो होनो सोर नोंलाय? आंनि जायगायाव थानायब्लासो बुजि मोनगौमोन नोंसोरो राजनितिका मा बुस्थु। नोंसोर जेसेबांखि नाजाया मानो आंखौ जेबो खालामनो हाया। मानोना दानि रायजो राजाफ्रा नैबेखौसो बुजि मोनो फैसा दं नोंसिनाव। खालि थाखा फैसा नोंथांनि बेबायदि आखलानो बेबायदि थासारियाव लाबोबाय नोंथांखौ। मा थासारियाव दं आंलाय? नोंथाङा दिनै सासे काराप्टेड लिडार, गोरिबफोरनि थै सोबग्रा। दिनै समस्तिनि रायजोफ्रा इडुकेसना माखौ बुङो, डेभेलपमेन्टआ माखौ बुङो बेखौनो मिथिला। नोंथांमोन बायदिनि थाखानि लब होनाय आरो थाखानि गेलेनायाव। सम आरो थासारिजों गोरोबनानै आं सोलिदों। बे आंनि बाथ्रा। नोंथाङा बेवहाय बुंनायनि मोन्थाय गैया। मोन्थाय दं मिस्टार एमसिएलए। मानोना आं बे जायगानि सासे पाब्लिक आरो आं बे जायगानि सासे भटार। थासारिखौ सोलायहोनायाबो सासे दैदेनगिरिनि गुन जानांगोन। नाथाय थासारिजों गोरोबलायदों होननानै थासारिखौ गुबुंले खालामनाया मारै दैदेनगिरिनि गुन जानो हागौ? If the problem you have this year, the same problem you had last year, then you are not a good leader. Now you are the failure leader of this constituency. Fuck! Yes! नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो, जेसेबांखि बाब्राबा मानो, जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि। लेट्स गो! नोंथाङा दिनै सासे काराप्टेड लिडार, गोरिबफोरनि थै सोबग्रा। Now you are the failure leader of this constituency. Pwimalsw jagn nama angni mijinga. jagn nama angni tangkiya. Goggो समाज दानायनि गोजोन खौसेथि सोरजिनायनि हाया सुद्राय जाया। मौसुमि बाराबो सुग्लाय हालिया। आसारनि अखायाबो फोलोमनो हालिया। रानस्रावनाय बे हा बिमाखौ रानस्रावनाय बे jagn nama angni mijinga.
apa berai batu Aki menterku sepailani aku Pwimalsw Aku di mahde apa